खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ बयनिसिमबो जासिहरनाय थाबाय। दिनै 16 मार्च 2025 इं मायथाइनि सानसेनि फान्जाबाथियाव थानाय राशिफोरखौ फरायथिनो लाबाय। मेष राशि गोब्राब नाजानायजों जाफुंसार जानो हागोन। बृष राशि राङारि मुलाम्फा मोनगोन। मिथुन राशि मुलाम्फा जागोन, रां थिसननाया मुलाम्फा गोनां जागोन। कर्कट राशि राङारि मुलाम्फा मोननो हागौ। सिंह राशि खरसानि सायाव सामलायनांगौ। कन्या राशि राङारि मुलाम्फानि जाथावना दं। तुला राशि राङारि थासारिया गोख्रों थागोन, बेयो रां थिसननायनि थाखाय मोनसे मोजां सम। वृश्चिक राशि फालांगियाव लोगोफोरनिफ्राय हेफाजाब लानांगौ जानो हागौ। धनु राशि नाङै खरसानिफ्राय गोजानाव थानांगौ आरो दोनथुमनायाव गोसो होनांगौ। मकर राशि धोन आरजिनो हागौ। कुम्भ राशि आयनि गोदान फुंखा मोननो हागौ। मीन राशि रां थिसननायनिफ्राय मुलाम्फा जागोन। दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। बेजों लोगोसेयैनो बुहुमनि साफ्रोमबो सुबुंफोरनि थाखाय दिनैनि साना गाहामैनो बारलांनो थाखाय आनान गसाइनाव आरज गाबनाय थाबाय। गोजोन्थों।